खुलुमबाय दिनैनि गाहाय खौरांफोरा जाबाय दैबानाजों खहा जानाय नखरफोरनि थाखाय 12 कोटी रांनि रिलिफ पेकेज 10 लाख रांसिम सेल्फ हेल्प ग्रुप्स लननि स्टाम्प डिउटिखौ रेहाय होदों पीएम मोदीआ आनजाद फोसावनायनि सायाव मोनसे गोजौ गोहोगोनां टास्क फोर्स फोसावबाय कमनवेल्थ गेम्सआव इन्डिया माउन्ट एभारेस्ट हाजो गाखोगिरिनो आसाम पुलिस साख्रि आरो गोबां गुबुन गुबुन खौरांफोर गिबि खौराङावनो दङ पीएम मोदीआ आनजाद फोसावनायनि सायाव मोनसे गोजौ गोहोगोनां टास्क फोर्स फोसावबाय गिदिर खौरां इन्डियान प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदीआ आनजाद फोसाबनायनि थाखाय गोजौ थाखोनि टास्क फोर्स दानायनि बाथ्रा फोसावदों बे टास्क फोर्सखौ इनफोसिसनि लेङाइ गायसनगिरि नन्दन नीलेकनिआ दैदेनगोन सोरखारा बुङो दि बिनि थांखिया हादरनि आनजाद खान्थिखौ बांसिन पारदर्शी रैखाथि गोनां आरो बिरोंदामिनजों सालायजानाय खालामनाय बे थिरांथाया बावैसो आनजादफोरखौ लानानै जानाय दान्थे बिदान्थेनि उनाव फैदों नैथि खौराङावनो दङ गोबां सुबुंफोरा आसाम दैबाना रिलिफ फान्डआव गोसो गुदुङै डनेसन होना मदद खालामदों गोबां आफादफोर उद्यगपतिफोर आरो समाजारि हान्जाफोरा आसामाव दैबानाजों खहा जानाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो थाखाय गिबि मन्त्रि राहत फुन्जिनो उदाङै राङारि मदद होदों सुबुं सिबिथाइ भवना गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों जानाय मेलाव सत्संगआ 2 कोटी रां अनसुंथाइ होयो गुबुन फारसेथिं केएमआर बिल्डकन प्राइभेट लिमिटेड आरो हायात हस्पिटाल प्राइभेट लिमिटेडआ सासेयाव 25 लाख रांनि अनसुंथाइ होयो बेनि अनगायैबो प्राक इन्डिया सिमेन्ट प्राइभेट लिमिटेड आरो आसाम चेम्बर अफ कमार्सआ 11 लाख रां अनसुंथाइ होदोंमोन फारसेथिं नु बाइक प्राइभेट लिमिटेड आरो श्री लीला कुमार सैकिया बिथांमोनहा 10 लाख रां अनसुंथाइ होदोंमोन गुबुन गुबुन गोबां दारिमिनारि आरो समाजारि आफादफोराबो 5 लाख 3 लाख 1.5 लाख 1 लाख 50,000 आरो 10,000 रां गिबि मन्त्रि रिलिफ फान्डआव जमा होदों गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा साफ्रोमबो दान होगिरिफोरनिसिम साबायखर बावहरो आरो बुङो दि बे हेफाजाबा दैबानाजों नाख्रेबजानाय नखरफोरनि थाखाय रैखाथि आरो रिहेबिलिटेसन खामानिखौ गोख्रों खालामनायाव गोनांथार बिफाव लागोन बेफोरबादि गोबां गोदान फोथायजाथाव आरो गोनां खौरांनि थाखाय बर' इनसाइटजों सोमोन्दो लाखि आरो जुदि नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनो अब्ला चेनेलखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव थामथि खौराङावनो दङ गोदान सोलोंथाइ मन्त्रि प्रहलाद जशिआ बिबान लाबाय बुङो बियो आंनि थाखाय गोदान आयदा बारग' सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधाननि बिबान एंगारनायनि उनाव प्रहलाद जशिआ हादोरनि गोदान मिरु सोलोंथाइ मन्त्रि महरै बिबान रुजुनबाय बिबान लानायनि उनाव प्रहलाद जशी बिथाङा बुङो दि सोलोंथाइ बिफाना आंनि थाखाय मोनसे गोदान आयदा नाथाय आं आबुं बिबान आरो सैथोथिखौ लानानै खामानि मावगोन बिथाङा बुङो दि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ बिथांनि सायाव जाय फोथायनाय दिन्थिदों बेखौ जाफुंसार खालामनो थाखाय गासैबो रोखोमनि नाजागोन बिथाङा गुवारै फोरमायथि मोननो थाखाय बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजोंबो सावरायदोंमोन आरो सोलोंथाइ खान्थिखौ जौगाहोनो थाखाय जयै खामानि मावनायनि सोमोन्दै बुंथियो नोजोर होनो गोनां दि नीट UG 2026 नि पेपार लिक दान्थे बिदान्थि आरो हादोरनाङैनो सोमावसारनायनि गेजेरावनो धर्मेन्द्र प्रधानआ गावनि मासिनिफ्राय बिबान एंगारदोंमोन बेनि उनाव हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ बिथांनि बिबान एंगारनायखौ आजावना लायो आरो प्रहलाद जशीखौ हादोरनि गोदान सोलोंथाइ मन्त्रि महरै थिसननाय जायो दा गासै हादोरानो गोदान सोलोंथाइ मन्त्रिखौ नोजोर होगासिनो दं दि बिथाङा सोलोंथाइ खान्थियाव रोंग'थि बांहोनो आनजादनि फ्रेमवर्कखौ गोख्रों खालामनो आरो फरायसाफोरनि फोथायनायखौ लाबोफिननो थाखाय मा राहा लायो बेखौ नायगासिनो दं ब्रैथि खौराङावनो दङ भारतनि स्टार वेटलिफ्टार सनामबाम ऋषिकान्त सिंहआ 2026 मायथाइनि कमनवेल्थ गेम्सआव हौवाफोरनि 60 किल'ग्राम वेटलिफ्टिं बादायलायनायाव सिलभार मेडेल मोननो हादों मणिपुरनि 28 बोसोर बैसोनि लिफ्टार सेइन्टआव 121 किल'ग्राम लिरथाय दैखांनो सोमोनांथाव दिन्थिफुंनो हायो आरो बे समाव कमनवेल्थ गेम्सनि गोदान रेकर्ड बानायो बिथाङा गासै 244 केजि भारखौ दैखांनानै भारतनि जानानै सिलभार मेडेल मोननो हादों ऋषिकान्त सिंह सिलभारजों लोगोसे कमनवेल्थ गेम्स 2026 आव भारतनि मेडेलनि अनजिमाया दा 2 जाबाय मोनसे सिलभार आरो मोनसे ब्रन्ज बेनि सिगां जंदु कुमार भारतनि थाखाय गेम्सनि गिबि ब्रन्जनि मेडेल आवग्रिनो हादोंमोन भारतनि मोजां मोनगिरिफोरा दा गोबां पडियाम फिनिशखौ नेनानै दं मानोना एथलीटफोरा फैबाय थानाय सानफोराव वेटलिफ्टिं खालामनाय बेडमिन्टन बक्सिं एथलेटिक्स आरो गोबां गुबुन गुबुन बादायलायनायफोराव बाहागो लानो थाखाय थियारि जागोन
बाथि खौराङावनो दङ आसाम सीएम काचार स्टील फेक्टरिनि जाब्रबथायाव 4 सुबुंनि जिउ खहा जानायनि उनाव सीएमआ 5 लाख रांनि अनसुंथाइ होनायनि बाथ्रा फोसावदों। आसाम चीफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया 26 जुलाइआव काचार जिल्लानि उत्तर बन्डआव थानाय स्टील फेक्टरियाव जानाय दुखुनांथाव जाब्रबथायाव 4 मावदांसानि जिउ खहा जानायनि सायाव गोथौ दुखु फोरमायदों। जिउ गोमानाय सुबुंफोरखौ किरण मुंडा, अपु बाराक, श्यामलाल आरो सागरनाथ होननानै सिनायथिनाय जादों। दुखुआव गोलैनाय नखरफोरनि फारसे दुखु फोरमायनानै गिबि मन्थ्रिया जिउ गोमानांनाय मावदांसाफोरनि नखरफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइ होनो खोथा होयो। बिथाङा बे जाथायाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ थाबैनो मोजां जाफिननायनि हामलायथि बावहरो। जाब्रबथायनि उनाव काचार पुलिसआ बेखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायो दि माबाफोर रैखाथि गोरोन्थि एबा सांग्रांथि गैयैनि थाखाय बे दुखुनांथाव जाथाया जादों नामा। नायबिजिरनायाव फेक्टरिनि मेनेजारजों लोगोसे 4 सुबुंखौ सोंथि खालामनो थाखाय हमनाय जादों। मावख'गिरिफोरा फेक्टरिनि रैखाथि नेमफोर आरो बेयो माबोरै सोलियो बेनि सायाव नायबिजिरगासिनो दं। गिबि असमिया माउन्ट एभारेस्ट हाजो गाखोगिरि रुपमनि गढ़खौ गिबि खेब साबायखर बावो आरो बिथांखौ पुलिसनि साख्रि होगोन होननानै आसाम सीएमआ खोथा होदों। आसाम चीफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 26 जुलाइ खालि माउन्ट एभारेस्टआव जाफुंसार गाखोनो हानाय गिबिसिन एसामिस हाजो गाखोगिरि रुपमनि गढ़खौ बिथांनि जारिमिनारि जाफुंसारनाय आरो साहसगोनां गेलेमुफोराव बिहोमा होनायखौ मान होनानै साबायखर बावहरो। मोनसे जर'खा मान बावनाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रिया रुपमनि गढ़खौ दोरोङारि पुलम गामसा टफला जेरायजों मान बावो आरो बिथांनि सोमोनांथाव जाफुंसारनायनि थाखाय 10 लाख रांनि नोगोद बान्था होयो। मोनसे गिदिर फोसावनायाव गिबि मन्थ्रिया रुपमनि गढ़नि थिरांथा, साहस आरो नाजाथाबनायखौ नोजोर होनानै आसाम पुलिसाव साख्रि होगोन होननानै खोथा होयो। बिथाङा बुङो दि बे थिरांथानि थांखिया बिथांनि जाफुंसारनायखौ मान होनाय आरो आसामनि बांसिन लाइमोनफोरखौ साहसगोनां गेलेमुफोराव बाहागो लानो थुलुंगा होनाय। जारिमिनारि माइल खुन्थिया होननानै फोरमायथिदों। बिथाङा बुङो दि बिथांनि दावबायनाया लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गिदिर सिमां नुनो, गोख्रों खामानि मावनो आरो मोनफ्रोमबो जेंनाफोरखौ फेजेननो थाखाय मोनसे थुलुंगा होगोन। रुपमनि गढ़नि जाफुंसारनायखौ हादोरसा नाङैनो गुवारै फालिनाय जादों। दैदेनगिरिफोर, गेलेमु अनसायगिरिफोर आरो नोगोरारिफोरा मुलुगनाङारि थाखोआव आसामखौ गोग्गानाय आरो सिनायथि होनायनि थाखाय बिथांखौ बाख्नायदों। दं आसाम सरकारा 10 लाख रांनि सेल्फ हेल्प ग्रुप लननि स्टाम्प डिउटिखौ रेहाय होदों। हादोरसायाव सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय मोनसे गिदिर देरहानाय महरै सरकारा 10 लाख रांसिम हादरनि स्टाम्प डिउटिखौ रेहाय होदों। 26 जुलाइआव आसाम केबिनेटनि जथुमायाव बे थिरांथाखौ गनायथि होनाय जादोंमोन आरो बे थिरांथाया रोजा रोजा आइजोफोरनि दैदेननाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ लन लानायनि खरसाखौ खमायनानै हेफाजाब होगोन होननानै मिजिंथिनाय जादों। गोदान पलिसिनि सिङाव 10 लाख रांसिम दाहार लानाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरा गावनि लननि डकुमेन्टफोराव स्टाम्प डिउटि होनो गोनां जानाय नङा। बे थांखिया फसंथानारि दाहारखौ बांसिन खम बेसेननि खालामनाय आरो आइजो फालांगिरिफोरखौ गावसोरनि फालांगि आरो जिउ राहानि हाबाफारिफोरखौ जौगाहोनो थुलुंगा होनाय। चीफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि बे मावफारिया सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ हेफाजाब होनो आरो आइजोफोरखौ रांखावरियारि गोरलैयै मोनहोनायनि साबसिन खाबु होनो थाखाय सरकारनि रादायखौ दिन्थियो। बे थांखिया गोबां सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ बेंकनि दाहार लानो, खामायनाय खामानिफोराव रां थिसननो आरो गासै रांखान्थियारि जौगानाय बिहोमा होनो थुलुंगा होनो होनना मिजिंथिनाय जादों। 8 खौराङावनो दङ आसाम दैबाना आपडेट। सीएम शर्माया खहा जानांनाय सुबुंफोरनि थाखाय 12 कौटि रांनि अनसुंथाइ होनायनि फोसावथाइ होदों। आसाम चीफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया हादोरसायाव गिख्रंथाव दैबानाजों खहा जानाय नखरफोरनि थाखाय 12 कौटि रांनि हेफाजाब होनो थाखाय फोसावो। बिथाङा बीजेपी मावथिफोरखौ रिलिफ आरो रिहेबिलिटेशन खामानिफोराव बाहागो लानो खावलायो। गुवाहाटीआव पीएम नरेन्द्र मदीनि दानारि रेडिअ हाबाफारिनि मन की बातआव बाहागो लानायनि उनाव गिबि मन्थ्रि बिथाङा बुङो दि आसाम सरकारा दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ गासैबो रोखोमनि मदद होगासिनो दं आरो जेब्लासिम थासारिया गोरलै थासारियाव फैफिना अब्लासिम बिसोरखौ हेफाजाब होबाय थानाय जागोन। रिलिफ नाजानायनि बाहागो महरै आसाम बीजेपी इउनिटआ 2 लाखसो आइजोफोरनोबो मेख्ला सादर आरो दैबानाजों खहा जानांनाय 2 लाखसो गथ'फोरनो टि-शार्ट होगोन। बे गासै हाबाफारिफोरनि थाखाय 12 कौटिसो रां खरसा जागोन होनना साननाय जादों। गिबि मन्थ्रिया आसामाव थानाय बीजेपी मावफारियाफोर आरो हादोरसानि बायजोआव थानाय सुबुंफोरखौ रिलिफ केम्पेइनआव बाहागो लानो खावलायो। बिथाङा बुङो दि 2000 नि खम अनसुंथाइखौ जायगानि एमएलएफोरनि गेजेरजों थांनो हागौ, फारसेथिं गोबां बिबांनि रांखौ चेकनि गेजेरजों दोलोनि मावख'आरि एनकाउन्टाराव दैथायहरनो हागौ। चीफ मिनिस्टार बिथाङा बुङो दि दैबानानि थासारिया दासिमबो गोब्राब जानानै दं। दासिम 62 सुबुंनि जिउ खहा जाखांबाय होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बिथाङा बुङो दि फैगौ सानब्रै सानबानि गेजेराव नांगौ जानाय रांखौ बुथुमनो हागोन होनना बिथाङा मिजिंथिदों, जाहाथे खहा जाजानाय नखरफोरनो थाबैनो रिलिफ जागायनो हायो। बिथाङा बुंबावो दि आसाम सरकार आरो बीजेपीनि मावथिफोरा गासै हादोरसायाव दैबानाजों खहा जानाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो थाखाय जयै खामानि मावलांबाय थागोन।
भारत आरो बिटिआरनि थुलुंगाखांनाय खौरांफोरनि थाखाय बर' इनसाइट निउसखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। दिनैनि फुंबिलिनि रादाब फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।